खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं दिनै बर' हारिनि गेजेराव दिनै बिटिआर सरकारा मानो खनले खनले थगायबाय थाखो, लोगोसे दिनै बिर जोहोलावफोरनि आलाय सिलायखौ दिनै बिटिआर सरकारा मानो नुवाखै, बेफोरखौनो आं दिनै सावरायनो थाखाय आंनि चेनेलनि गेजेरजों फंनैसो रायजो राजानि खाथियाव, बिर जोहोलावफोरनि खाथियाव फोरमायहरनो थाखाय आं दिनै भिडिअखौ बानायनो गोनां जादों। बे भिडिअ बानायनायाव आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। रायजो राजानि दिनै बिटिआर सरकारखौ माखासे दिनै गोरोन्थिखौ बुङोब्ला सोरखौबा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों उल्थायै सोंखारि हरनाय, सोरखौबा दिनै पुलिसनि थ्रुयै दिनै सोरखौबा दिनै सिगि सिग' खालायनाय, बेफोरनि दिनै गादब जानायखौ गावजों गाव नुनानै रायजो राजानि दिनै गोसो गोरबोआव दिनै गोदानै बर' फरायसा आफादखौ बुनसु मुङै दिनै बर' फरायसा आफाद दिनै गोदानै बुनसु मुङै दिनै रायजो राजाफ्रा जोनोम होनो गोनां जादों। जोनोम होनो गोनां जानायनि उनाव दिनै सरकारनि दिनै माखासे बुंनो गोनां रावफोरखौ जाहाथे सोरबा बिक्तिगरा बुङोब्ला सरकारा बिनि सायाव माखासे दिनै गाज्रि रावै बुंनाय, सरकारनि दिनै माखासे हेफाजाब लानानै दिनै आर्मि पुलिसजों दिनै गिख्रं होनाय, बेफोरनि दिनै खनले खनले गादब जानायखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै उफाय गैया बुनसु मुङै बर' फरायसा आफादखौ दानो गोनां जादों। दानो गोनां जानानै दिनै आसाम सरकारानो जा, सेन्ट्रेल सरकारानो जा, बिटिआर सरकारानो जा, जिखुनु जाया समाव दिनै आफादा दिनै सरकारनि सायाव माखासे बर'फोरनि गांनाय उखैनायखौ खुद्रिखांनो थाखाय दिनै जोनोम जानो गोनां जादों। बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा दिनै फिनै जोनोम होनो गोनां जादों। लोगोसे आं नैबेखौनो बुंनो नागिरदों, जायफोर दिनै बेसेबांबा सम गावनि बिमा बिफा बिदा फंबाय नागारनानै अरनबारि गेजेराव अखा बांखा सिजानानै दिनै हाग्रा बारियाव लेवार दाउखा सहायबोनो गोनां जादोंमोन, मालाबाबो दिनै जायफोर बिर जोहोलावफोरनि गोसोआव साननाय गैयामोन बिदि हरखाबै सोरबा दैदेनगिरिफोरनि गोरोन्थियाव दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव नुजाफैगोन, रायजो राजाफोरनि दिनै बेसेबांबा दिनै गुवार मिजिंखौ दिनै आसखान्दा खालामगोन होननानै मालाबाबो साननाय गैयामोन। बिनि थाखाय दिनै जियानो जाया मानो बर' हारिनि दिनै गांनाय उखैनायखौ एसेबाबो सुफुंनो होननानै दिनै सोरबा लिडारफोरनि दिनै नाजानायाव, माखासे लिडारफोरनि दिनै नाजानायाव बर'फोरनि दिनै मा मोनदों मा मोनाखै जिखुनु जाया दिनै सरकारजों दिनै सावरायलायनानै दिनै नैबे फर्जायाव मोनफैनायनि उनाव दिनै आलाय सिलाय जानो गोनां जादों। सोर आलाय सिलाय जानो गोनां जादों? बेसेबांबा सम गावनि बिमा बिफा बिदा फंबायखौ नागारनानै अरनबारियाव थानाय रायजो राजाफ्रा जायफोर ओंखाम दै जाहोदों, जायफोर दिनै जेराव थानो गोनां जादों, बिथांमोना दिनैसिमबो गोसो गोरबो मेगनाव मोदै लानानै थानो गोनां जादों। माबोरै थानो गोनां जादों? सोरबाया दिनै गावनि फिसाया हारिनि थाखाय हाग्रा बारियाव थानो गोनां जानाय समाव गावनि बिमा बिफाफ्रा बेमार सेमार जानायाव दिनै हा हु फाननानै बिमा बिफाफोरनि देहाखौबो दिनै फाहामनो हायासै। हा हुफ्रा दिनै फाननो गोनां जाबाय, दिनै हा खरलेबसेबो गैला। बिमा बिफाफोरनि लोमजानायाव दिनै फाननानै दिनै बिमा बिफाफोरखौ बेमार आजार नायनो गोनां जादों। अब्लाबो दिनै हा हु फाननानै गावनि बिदा फंबाय बिमा बिफाफोरखौ दिनै सोरबाया जेल जाबाय, गावनि फंबाया, सोरबाया दिनै गावनि बिब' बिनानावा जिनाहारि खालाय जाबाय। अब्लाबो दिनै गावनि बिमा बिफाखौ हा हु फाननानै बेमारनिफ्राय फोथांनो हायै जानानै दिनै रुंसारि जानानै थांनायाव गावनि फिसाफोरखौ नायनो लुगैबाबो दिनै मोखां नुलाङाखै। अब्लाबो दिनै बेफोरखौ सौसिनानै दिनै बेसेबांबा सम दिनै हाग्रा बारियाव थानानै रायजो राजानि खाथियाव सफैफिननायनि उनाव दिनै सोरनि नबथियाव थानो, सोरनि दिनै हा हुआव थानो, दिनै बिदिनो आलाय सिलाय बिर जोहोलावफ्रा दिनैसिमबो दं। बेनिखायनो आं सरकारनि सायाव मोनसे खावलायो सरकारनि सायाव जायफोर दिनै बिर जोहोलावफ्रा सिनियर जुनियर जिखुनु जाया दिनै जायफोर एनडिएफबिनि जायफोर सापर्टारानो जा, जायफोर ओंखाम ओंख्रि संनानै ओंखाम ओंख्रि जाहोग्रा रायजो राजायानो जा, जिखुनु जाया दिनै जायफोर बर' हारिनि सोमावसारनायाव दिनै आलाय सिलाय थानो गोनां जानाय बिथांमोननि सायाव बिटिआर हालामाव दिनै बेसेबांबा गुवार गुवार हा दं।
बेफोराव दिनै सोरबा दिनै बिर जोहोलावनो जा सोरबा रायजो राजाफ्रानो जा बेफोराव थांनानै हा एसे हगारनानै बेफोरावनो दिनै आबाद मावनानै जागोन। बिटिआर सरकारनि दिनै हालामाव बेसेबांबा गुवार हा दं, लांदां हा। बेफोराव दिनै माखासे बर' लिडारफ्रा अननाय दंब्ला जायफोर दिनै बिर जोहोलावफ्रा आलाय सिलाय जानानै दं, जायफोर दिनै बै समाव बिर जोहोलावफोरखौ अनसायग्राफोराबो दिनै गोदाव सोराव जानानै दं। जिखुनु जाया समावनो दिनै माखासे दिनै बिदि बिबायनानै जाबाय थानाया अराय समनि थाखाय नङा। बेनिखायनो आं खावलायो बे हाफोरखौनो एसे हगारोब्ला बिर जोहोलावानो जा रायजो राजायानो जा जिखुनु जाया समाव गावनि हा खरलेबसे थायोब्ला गय बागान, नालेंखर बागान, जिखुनु जाया बागान खालायनानै दिनै आबाद मावनानै जानो हायो। नाथाय दिनै हा खरलेबसेबो गैया। जायफोर दिनैसिमबो गोदाव सोराव हांमा सुराब गावनि बिमा बिफानि मोखांखौबो नुवाखै, बिदा फंबायफ्राबो अबेयाव दं दिनैसिमबो खबर सबर गैयालासिनो दिनै बिर जोहोलावफ्रा सोरनिबा बिथा सोरनिबा दिनै न' भारायाव दिनैसिमबो थानो गोनां जादों। बिथांमोननि सायाव अननाय दंब्ला जायफोर बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा दिनै बिटिआरनि लांदां हायाव बिथांमोनखौ थानो थाखाय दिनै एसे हा हगारनानै होयोब्ला बिथांमोनहा आलो गोजोनै गथ' गथायफोरजों रुजु रुमु दिनै न'खर खुंनो हायो। दिनै गावनि गथ'खौसो फोरोंनो ना गावनि न' भाराखौसो होनो दिनै बिदि बिसि सम दिनै बेनाव एसे दिनै बिबायना जानो सरकारनि दिनै दरमा एनै हाबनायखौ बिसि सम दिनै नेनानै सोलिबाय थागोन। बेखौनो आं खावलायो जायफोर दिनै बर' हारिनि गेजेराव बिर जोहोलावफ्रा हांमा सुराब दिनै थाबाय थानो गोनां जानायफोरनि सायाव रायजो राजाफोरनि दिनै दुखु दाहा दिनै बजबनानै थानो गोनां जानायाव बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बे लांदां हायाव जाहाथे बिथांमोनखौ थानो थाखाय हाखौ एसे रानना होयो। बेखौनो आं खावलायहरो। जायफोर दिनै बिथांमोनाबो साननो गोनां दे भारा थानानै सोरनिबा नबथियाव थाथ'नानै गोसोआ मालाबाबो दिनै सुदेम गोसो रुजु रुमु न'खराव ग्रें रायजो जानायनि उननि फिउचारखौ नुवा। बिनि थाखायनो बिथांमोनाबो बिटिआरनि लांदां हाफ्राव सरकारनि सायाव खावलायनांगौ। आरो मानो होनोब्ला जों दिनै बुंनो हायो लाइफां माखासे लांदां हाफ्रा दिनै एनडिएफबि आफादनि थाखायसो थादों होननानै बुंनो हायो। नाथाय दिनैसिमबो जों खोनायाखै दे बे दंफां लाइफाङा एनडिएफबि आफादनि थाखाय दिनैसिमबो बे दंफां लाइफाङा जोरनानै दं होननानै सोरबा बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों खोनायाखै। नाथाय बेसेबांबा सम बे दंफां लाइफांखौ होबथानायाव एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा दिनै थैनो गोनां जादों। दंफां लाइफांफोरखौ दिनै माखासे जायफोर बे दंफां लाइफांखौ दानफायग्रा माखासे बेफारिफोरखौ दिनै होबथानो थांनायाव आर्मि पुलिसनि आखायाव थैनो गोनां जादों। दिनै दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय बे दंफां लाइफांफ्रा बे हा हुफ्रा दिनै एनडिएफबिनि दारै दिनैसिमबो दं होननानै जों दिनै बर' हारिनि गेजेराव बर' दैदेनगिरिफ्रा दिनैसिम रावबो बुंफेराखै। बिनि थाखायनो आं खावलायो बे लांदां हाफ्राव जाहाथे जायफोर बिर जोहोलावफ्रा गावनि न'फोरखौ लुनानै जाहाथे गय बागान, नालेंखर बागान, नारें बागान बानायनानै उननि समफ्राव गथ' गथायफोरखौ बिदि दिनै मानसिनि जिउआ दिनै दं दिनै गैया। गावनि दिनै जिउआ गाबोननो थैना थाङोब्ला गथ' गथाया मा जागोन? बिनि थाखाय उननि फिउचाराव गथ' गथायफ्रा जाहाथे मोजाङै बिमा बिफाफ्रा आसखान्दा जिउ दिनै जों नुदों दिनै दं दिनै गैया। सोरबाया दिनै प्रेसारजों थैदों, सोरबाया बेमारजों थैदों। दिनै मोजां मानसिफ्रा दिनै थाखा फैसा दंबाबो दिनै गावनि देहाफोरखौ डक्टरनि सायाव होबथानो हायाखै। बिनि थाखायनो आं खावलायो गथ' गथाया भबिष्यतआव आलाय सिलाय दाजाथों बिर जोहोलावफोरनि गथ' गथायफ्रा। दिनै जों नुदों उननि समाव गावनि देहाया जुदि माबा मोनसे जायोब्ला गथ' गथाया ओरैनो जेरै खावालिफ्रा थायो थिग बिदि थानो गोनांखौसो जों नुहुरो। बेनिखायनो आं खावलायहरो जायफोर दिनै बिर जोहोलावफोरनि सायाव माखासे दैदेनगिरिफ्रा बिटिआरनि बे लांदां हायाव एसे हाखौ हगारना होयो आरो सरकारनि सायाव नैबेखौ जुदि बिटिआर सरकारा बे खामानिखौ मावना होनो हायाब्ला बर' हारिनि खामानिखौ माबायदि मावलांगोन?
नैबेखौ आं बयनिसिमबो उननि समाव बे लांदां हानि सायाव आं मोजाङै भिडिअ खालामफिनगोन। भिडिअखौ गोलाव जायोबा रायजो राजाया नायनो उसुबिदा मोनो। बेनि उननि समाव लांदां हायाव बिर जोहोलावफ्रा माबायदि हाखौ